खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं साफ्रोम नायगिरिफोरखौ आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि गोख्रों थांखि जाख्ल'नाय आरो खान्थि बादगानि हेंथायै हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों थांखि लादों। बिटिसिआव थाबैनो बिटिसि चिफ भिजिलेन्स एन्ड मनिटरिं कमिटिखौ दाफुंनाय जासिगोन। बिटिसि हालामाव गोबां गेना खान्थि जेरै जाख्ल'नाय, घुस लानाय, बिबानगिरिफोरा थि समाव मावख'आव नुजाथियै बायदि गोबां अजद मोननायनि उनावनो गोख्रोङै नोजोर होनो थाखाय बे बिटिसि चिफ भिजिलेन्स एन्ड मनिटरिं कमिटिखौ दाफुंनाय जासिगोन होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे कमिटिखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बारग' एमएलए, बारग' मावफुं सोद्रोमा आरो बारग' एमसिएलए बिथांमोनखौ लानानै दाफुंनाय जागोन होनना मोनथिनो मोनदों। बे बिटिसि चिफ भिजिलेन्स एन्ड मनिटरिं कमिटिया बिफानफोरनि हाबाफारिफोरखौ खान्थि बायदियै नोजोर होगोन आरो मनिटरिं खालामगोन होननानैबो रोखा फोरमायदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां, बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बोखारनाय जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। जिपिसिनि गनायथि गैयालासे बर' रावा आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायजादोंमोन होननाबो मोनथिनो मोनदों आरो बे समाव लग'आव असमिया, इंराजि आरो हिन्दी रावाल' थासिगोन। बे थांखिखौ आसाम बिधान सभानि जेनेरेल पार्पास कमिटिनि जथुमाव लानाय जादों होनना मोनथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव। भारतारि संबिजिरनि 8थि फारिलाइनि रावफोरनि गेजेराव बर' रावाबो मोनसे। नाथाय थेवब्लाबो बर' रावखौ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बोखारनो थांखि लानाया बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जानानै फैदों। आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि समाव बर' हारिनि आर'नाइखौ बुंथिगिरिनि मासियाव दोननायखौ मासिनिफ्राय बोखारनायनि उनाव बे खेबाव आसाम आयेन आफादनि लग'निफ्रायनो बर' रावखौ बोखारनाय जासिगोन। बे समाव बारग' बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादाव गायसननाय बर' एबा कछारी फोलेरनि नेरसोनखौबो बोखारसिगोन नामा बेयो मोनसे सोंथि सिखांदों। आथिखालाव आसाम आयेन आफादनि लग'आव थानाय बर' रावखौ बोखारनो थांखि लानायजों लोगोसेनो सिङाव थानाय माखासे बर' रावफोरखौबो हुखुमोरबाय होनना मोनथिनो मोनदों। सनितपुर जिल्ला एबसुनि गोख्रों फिनजाथाइ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिबुंथिनि उनाव सनितपुर जिल्ला एबसुनि फिनजाथाइया सोराङाव फैयो। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारिया बाजेटखौ लानानै सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा बिटिआरआव सोसनजानायनि आरो बाजेट बारायैनि सायाव बाथ्रा बुंदोंमोन। बिटिआर गोरोबथा बायदियै सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि गोबां गामिफोरा बिटिआरआव हाबबाय, नाथाय दासिमबो गोबां बर' गामिफोरा बिटिआरआव हाबाखै। गोरोबथा बायदियै आद्रा थानाय गामिनि सोसननायनि गुबै खामानिखौ बोथ्रोदनानै गेजेर ससेयावनो सानैसो नंखाय दैदेनगिरिया फाव फान्दायनो नाजानायनि अजद होदों बिस्वनाथ जिल्ला एबसुआ। जों माब्लाबाबो बिकेडब्लिउएसनि बाथ्रा बुङाखै। सनितपुर आरो बिस्वनाथ जिल्लानि थालांनाय गामिफोरा बड'लेण्डआवनो हाबनो गोसो आरो बड'लेण्डनिनो थागिबि जानांगौ होननानैबो सनितपुर जिल्ला एबसुआ दाबि खालामदों। जों माब्लाबाबो बिकेडब्लिउएसआव थानायनि बाथ्रा गैया आरो जों बिटिआरआवनो थागोन, 6थि फारिलाइयावनो थागोन आरो बेवहाय थानांगौनि थाखाय जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जेखुनु माहारियारि आफादानो जायाथों मानो बेनि थाखाय खामानि मावनांगौ होननाबो दाबि खालामदों। लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आद्रा थानाय गामिफोरखौ सोसननायनि थाखायबो खावलायहरदों। ब्रिटेन इस्लारि दैदेननाय बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ क'क्राझार सहराव थानाय पिडब्लिउडि गेस्ट हाउसनि न'ब्लाङाव थांनाय सानखालि माखासे सानसुमैफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड दाबिनि सायाव सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों होननानै मोनथिनो मोनदों। बे हाबाफारियाव हानि जेंना, एनडिएफबिनि जेंना आरो एनएलएफबिनि जेंनाजों लोगोसे गोबां जर'खा जेंनाफोरनि सायाव सावरायलायनाय जादों होननानैबो मोनथिनो मोनदों। रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां एनडिएफबिनि केडारफोरा जोबथेसालियाव दङ बैसोरखौबो थाबैनो उदां अख्राङाव लाबोनायखौ लुबैदों होनना फोरमायथिदों ब्रिटेन इस्लारि दैदेननाय बनसुआ। गुवाहाटीनि फेन्सि बाजाराव जाब्रबथायजों सानै लाइमोननि जिउ खहा जादों होनना मोनथिनो मोनदों। बे लामा जाब्रबथायाव आकाश बर' आरो ज्यतिर्मय दास मुंनि सानै लाइमोना जिउ खोमानो गोनां जायो। बिसोरो गंसे स्कुटिजों थांबाय थानाय समावनो ग्रीन बासआ सेरजों सौग्रावलांनानै जिउ खोमानो गोनां जायो होनना मोनथिनो मोनदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला ज्यतिर्मय दासखौ गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय थांनाय सानखालि बियो जिउ खोमानो गोनां जायो होनना मोनथिनो मोनदों।
क'क्राझारनि नायगावआव मोनसे बुथारनाय जाथाय 19 बोसोर बैसोनि सेंग्राखौ बुथारना साहा बागान गेजेराव फबना दोननाय जाथाया सोराङाव फैदों। 30 जुनाव आमगुरियाव खुंनाय हुल दिबसआव बाहागो लानायनि मुङाव बुरखायना लाबोना एलभियास मुर्मु आरो सुनिल टुडु मुंनि सानै सेंग्राया बेनिस मुर्मुखौ बुथारनायनि अजद सिखारदोंमोन। खाजानाय सुनिल टुडुनि सिमान जानायनि बिथिङाव थांनाय सानखालि चिरां आरो क'क्राझार पुलिसा जुथाइ सेबनानै रानिपुरनि साहा बागानाव हाखर जावनानै बेनिस मुर्मुनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। आथिखालाव गाहाय दायनिगिरि एलभियास मुर्मुआ खारखोमानानै दङ होनना मोनथिनो मोन्दों। पुलिसनि गुदि नायसंनायाव सोराङाव फैनाय खारिथिनि बायदियै बेनिस मुर्मुजों एलभियास मुर्मुनि बिसिजों गोसो थोलायनायनि सन्देह खालामनायनि दायाव बेनिस मुर्मुखौ बुथारनाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि दारांगामेला आउटपस्टनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोमजिखांदों। दारांगामेला आउटपस्टनि हेड कनस्टेबल घनाकान्त मालाकारा गावखौनो फोजोबना लादों। सुलुंनि बायदिब्ला थांनाय हरनि समाव पुलिस थानायाव गावनि 9mm कार्बाइनजों खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबना लादों। घनाकान्त मालाकार बिथाङा सुथि लानानै न'आव थांना फैनाया डिउटियाव साननैल' जादोंमोन। बिथांनि गोथै देहाखौ नायबिजिरनो पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मोनथिनो मोन्दों। गुबै जाथाया मानि थाखाय जादों बेखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै मोनथिनो मोन्दों। चिरां जिल्ला बिजनी गेरुकाबारि रडनि मौथारा पेट्रल पाम्प खाथियाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। गंसे कार आरो गंसे ई-रिक्सानि गेजेराव बे जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव 3 बर' आइजोफोरनि जोखोम जादों होनना मोनथिनो मोन्दों। आथिखालाव CCTV केमेरानि गेजेरजों बेखौ रोखायै नुनो मोननाय जादों।